Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय लोगोफोर बेलासिनि ओरैनो थास्लायस्लाय फोथाराव बेरायहैनो नागिरदों आरो टाइम पासनो आलुबारियाव फोथाराव नायहैनोसै थ'दो बिदिबा आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर। Hakadeng alu दै होनो ना apa नुदों नों नुवाखै नुदों दे आलु गोजा बांसिन देग्लाय आलुआनो गोजा खोमा ना apa आलु जायो आलु गोजा माबाफोरा खम नामा बिनफोरा खमान दे खमथार बिना आया ओमफ्राय गिदिंगासिनो आरो आलु फोथारखौ नायदिंदों गावसोरखौ जा हाखो नायदों गोजौ जाथारबायना बिफांफोरा मा गोमो गोमो apa kali alu बेनिफ्राय दैखौ लांसिगोन आरो दै होग्रा गायनो बानलु फुलि जावैखाबाय आरो बानलु फुलियाबा जिं जिङाव बेसरबो होदों आरो आलु जिं जिं बेसेबा आलु गोजा फोथारानो आलुल' गायदों आरो देग्लाय मेला बेसर गोजा आरो नै लोगोफोराव दालि फोदों आरो दालि दासो फिसा फिसा बेयाव दालि अखा गैयैखाय मोजां जायाखै सिबिं हादों जाथों जाथांसै दं ini गोजा आलु गोजा खिन्थु दंफाङा बेलेग जाखादों आरो आलु गोजाखायनो
दै होखांजोब्बाय आरो ना इफोरखौ मालाय सौराफोरा मिनि हरबावलायदों दै होबाथाय बुरनो नांखासिगोन खोमा ना दंफाङा जौद्रायबाय लेमबाय बेदरखौ नायजाया ओरैनो थांगोन ना थाङाखै नायजायो देराखैनो बारा ओइ आदा बिगायासो बुरजासो औवाया बोदो हासारखौ बोदों बेसराबो गोमो जाहांबाय आरो थौ बेसराबो मटर बिफां दुन्दिया मटरबो दुन्दियाबो बेसरबो जग्राफ्रा